गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' नै दायो आङो नानिखौहाय लायनो थांनो नागिरदों आरोना बे न'आव थांना दङैमोन नालाय ओमफ्राय दिनैहाय आंहा प्रग्रामबो दङ मिटिं दङ स' बेयावहाय थांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नानिखौ लायनो थांगासिनो नै थुक्राझारजों नानिया एकदम घरमेबायथाराहाय नानिया दाख्लै न'आव फैदोंमोन आरोना निउ इयारनि थाखाय ओमफ्राय आं दा जास्ट ब्रासल' खालामबोबाय ओमफ्राय डाइरेक्ट फैखाबाय लांफैनो नानि गैयाबा सुखुवा माने नानिखौ ना बेस्ट फ्रेन्ड बायदि मोना आङो मानो होननानै बुङोब्ला बेखौ न'नि बायदिसो मोनो माने न'नि सासे फेमिलि मेम्बार इदि मोनो आरोना माने सुखुवा ओमफ्राय माखासेफोरा आंखौ दा होनहरलायगोन आरोना आंनियाबो जाद्रायाखै देसुन गारि सालायनो रोंनायनिफ्राय एकदम गारिखौनो सालायनानै देखायबाय थादों एक्चुअलि बे देखायनाय नङा आरोना गाइस माने रोंबाय नालाय ओमफ्राय प्रेक्टिसनि थाखाय आङो सलायबाय थायो आरोना स' देट आङो पारफेक्ट जायो मानो होनना बुङोबा आंनि गारियाथ' मोनफैनानै दोङो आंसो लायाखै लानोसै साननैसो उनाव माने दिन काल मिलायनानै मोजां दिन मिलायनानै लानांगोन ना नङाबालाय माहाबा माथो सौग्रावनानै दुब्लासो थैना थागोन बेनि थाखायनो पारफेक्ट जानांगोन मानसिया स' प्रेक्टिसजोंसो मानसिया पारफेक्ट जायो नालाय बेनि थाखायनो आङो सालायबाय थायो आरोना माने बेफोर एक्चुअलि गारि सालायनो रोंनानै गारिखौ सालायाबा मानो सोलोंदो नङा होमबा बेखौ दा मानसिफ्रा सोरबा सोरबा होनो गारि सालायनो रोंनायखाय गावखौनो गारि सालायनो गोरों देखायबाय थायो आरो सालायनो थाखायनोथ' सोलोंदो नङा होमबा नंगौ सालायनो थाखायसो सोलोंदोलाय थोरैनो आं रोंनाल' थांनो सोलोंदों होमबा I am बुजलाम नानि लानुआबो जि खाथिना एसे लासै सलायब्रा स्मुथ सलाय ग्रोब गासै बेलथायनायानो है ना गामिनि नानि लानु न' मोनफैबाय गाइस लग मोनफैबाय सोरनिलाय मा गाज्रि नानि लानि न' बोरो मा दाबो ओंखाराखै नै आं दायो मेकआप सेकआप खालामखांबाय ओमफ्राय दायो टाइमा जाबाय 3:30 ओमफ्राय दायो जोङो नै आंना गानबाय थानायावनो ना ब्लाउसआनो जिना होबाय आरोना ओमफ्राय दा आङो इमान गोदान ब्लाउससोमोन गाननो नागिरदोंमोन आं नै गुफुर दख'नाजों धर्मनि मिटिं नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय र' दिन्थिगोन ओमफ्राय दायो जोङो रौथायावहाय बायलांसै आरोना ब्लाउसआनो जिनायसोबा मोनबा बायना होगोन मोनाबा बायना होआ ओमफ्राय आं इदि गानलांनांगौ जाहैबाय लासिं सिं मिटिङाव मा सानगोन दे मा सानगोन आंखौ मिटिङाव ओमफ्राय नै जोंहा नानिखौ दिन्थिना मोजां जानोलै नानिनि दख'ना गाननाया आब' रैसुमिनि आरोना F&F क्लदिंनि नंगौ ना क्वालिटिया मोजां आरोना मोजां आनिखौ बिराद मोजां सानदा मालाय आनिया गानगोन होननानै लाबोबाय दख'नाखौ साला खावब्लिया लाबोफायाखैना न'आव थादोंमोन इयो न'निफ्राय लायनायाव नखै बिराद जोंलैना आनिया मोजांखायसो होबायना आनिनिया सुनानै लाबाय जोहोलिना आनियाबो जाहा थ' दा नै थांनोसै खोमोर लाइन बिल होनाय फैसा गैया जाहा थांनोलै दावराय जाहारनि सिख्लाया आंखौ गाइस मोजां नुदों ना बरिया दख'नाया समायदों ना बेखौ जोंहा आदाया बायना होदोंमोन आरोना अननानै ओमफ्राय दायो जोङो थांनोसै ओंखारखांबाय नालाय ओमफ्राय नै ब्लाउसआ गोदान बायनांसिगोन रौथायाव हा मा गिनानै बेगखौनो लाबाय थाबायलै आङो बेगखौ लाबाय थाबायलै आंनिखौ सना जाबाय दे फाय एबारे
जोंनिया रायखांबाय सेन्देलखौ फुननानै सोलाय दे जागौ साबिया दायो अबेयाव दंना गैया बाजै नों माबाखौ खेवै थां ग्लासखौ खेवना लालाय ग्लासखौ खेवना ला फोरोंनांगौनो हाया आदाखौ ओइ बिदि बारा दानथ'ना सिदा ला सिदा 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 अ अके अके सिदा सिदा ओइ जाबाय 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 बास ओरै ओरैसो दाननांगौमोन अ आच्छा ओमफ्राय साखाया ओरै दानदो Lady Gaga, good diver, good, good, good. Ma ai ting mang lang bona na bona. Pasti kena. Ma urlu deh. Ha? Anga, gear ni kesel, ini otomatis kesel itu aku. Oh, ये otomatis ना ये मंदिर लोग से गाबन थांनो बियो बेरेक सेरेक माबा खाबाय दा नोङो आस्ते सिदा करो चलो बारा दाननाङा अ सिदा खामदो नै दायो आङो मिटिंआवहाय सफैबाय आरोना मिटिंआव सफैनानै आंनि फेमिलि मेम्बार्सफोरखौ लोगो मोननानै जा मोजां मोनबाय आङो बेबायदिनो आंखौ माथो होनांगौ आरोना लोगो मोनबा आंनि केमेराजों खेबनांगौ साइज नुनायनि आइ बाबामोनखौ बिराद गोबाव लोगो मोनदों आं निजेबो साबायदो खिन्थु आं नायाखै ओमफ्राय फट' लाफुबाय थानाय समावनो नै आरो उन्दै उन्दै आंनि फेमिलि मेम्बार्सफोरा फैबाय ओमफ्राय फैनानै एकदम अट'ग्राफ नांगौ जालायबाय आरोना गथ'फोरा जा किउट किउट ओमफ्राय लाइफआव बेयो आंनि सेकेन्ड टाइम आरोना अट'ग्राफ होनाया फार्स्ट टाइमखौ आं बहा होदोंमोन गोसोआव गैया बाट आं फार्स्ट टाइम होखांबाय गुबुनावहाय ओमफ्राय बेयो सेकेन्ड टाइम ओमफ्राय आं माने गावखौनो जग्यता साना आरोना जे आं जे अट'ग्राफ होलायनाय बेफोरबायदि आंनाव जग्य दङ आं बेखौ साना बाट बेखिनि जग्य जे आंखौ सानदों बेनि थाखाय साबायखर बिथांखौ जोंनि बान्जा खामनायफ्रा गांसेयावनो जों बरायगोन बिथांखौ गांसेयावनो जों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय आखाइ खमना रायजोखौ मान होनांगौ आखाइ खमनानै बेनि उनाव बिथांजों जोंहा लोगोसे दंफायो बिथाङाबो मोसानानै दिन्थिफुंगोन बिथांनि मुङा जाहैबाय नानि बसुमतारी आखाइ खमना जोबोर नानि बसुमतारी
साबायखर थाबाय रायजो राजा नोंथांमोन दा बिथां गेमस्रि दैमारिया नोंथांमोनजों शेयार खालामगोन फंनैसो खोथा शेयार खालामसिगोन ओम पूर्ण परब्रह्म ज्योति सुपाय नमो नमः गिबि गिबियावनो बेवहाय नुजाथिफैनो हानाय बयबो ब्रह्म धोरोम सिबियारि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय दाथ' हारिमु बिलिफाङाबो जोबनायनि लामायावनो फैबायनो नंगौना ना जोबहोनो गोसो गैया नोंथांमोना आंथ' खोनानो मोनदों 10 रिंगासिमल' समा होनाय दङनो आंथ' बिराद रंजानो गोसोमोन दा नोंथांमोना मा सानो जेबो नङा अब्लाबो जोङो जिहेतु मोसानो होनना फैयाखैमोन अब्लाबो नोंथांमोना जुदि लुगैयोबा जों मोसागोन दा नोंथांमोना मा लुगैयो मोसानायखौ लुगैमारो जागोन दे मोसागोन जोङो जास्ट आं रिहार्सेलबो खालामनाय गैया दिनैसो मोनफैदों बाहेरनिफ्राय मोसागोन आरो बेवहाय फैनाया आंहा दिनैसो फार्स्ट टाइम नङा गोबाङानो आंखौ सिनायबो जानो हागौ बेवहाय उन्दैयावहाय आङो बे स्टेजाव मोसाखांनाय गिरुवायाव जेब्लानो ब्रह्म धोरोमनि मिटिं जायोमोन अब्लानो आङो बिमाजों खारफा खारफा फैयोमोन दै बेयावहाय आंहा बिराद उन्दैनिफ्राय बेयावहाय माने कानेक्सन दङ बे ब्रह्म मन्दिरा बेवहायबो आङो जोंहा बिमाजों फैनानै जयग होनो फैयोमोन आरो लोगोसे बेबायदि ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुमाबा आं बेवहाय पारफर्म खालामोमोन बेखायनो आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे गिरुवानि जेसेबांखिनि रायजो राजा नोंथांमोन दङ बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो खुलुमबाय आयाफ्राजों रायजादों आदाबाजिजों रायजादों सेरजा दामै दामै मिथिंगानाया सेरजा दामै दामै मिथिंगानाया न' सहैबोला रायजालायगोन हिनजाव रांखिनिजों बिरि बायनोसो दरमा बिजागोन है न' सहैबोला रायजालायगोन हिनजाव रांखिनिजों बिरि बायनोसो दरमा बिजागोन गोजोननाय थाबाय रायजोफोर आङो दामनाय गैयाबा
ओमफ्राय आंखौ जाय प्रग्रामाव लेंदों बेयावहाय फुंजा सारखौबो लेंदों होननानै आं मिथियाखैमोन आंथ' बिथांनि बिराद गिदिर फेन बिराद मोजां गाराङा रियेलावथ' आरो साबसिनबावसो नै गाइस बेनो जाहैबाय गिरुवा आनसलिकनि ब्रह्म मन्दिर आरोना जोंनि ब्रह्म मन्दिरा बेनो जोंहा बेयावहाय बे मन्दिरावनो आरोना पेन्डेल सेन्डेल खोंनाया बेयावहाय दहाय जोंखौ साहा लोंहोदोंमोन माबा लोंहोनाया बेनो ओमफ्राय जोंहा आमथिसुवा बा जिकुनु फोरबोआवहाय बे मन्दिरावहाय जोंहा जयग' फैयो आरोना आंबो उन्दैयावहाय बिराद फैयोमोन बेवहाय जोंहा बिमाजों जोंहा बिमायालाय बोरो आइस उन्दुबायलाय हनै आनैयालाय माहा थांखो नै सालायनोसैलाय आंहा थांसै स' दायो जोङो न'आवहाय थांबाय थानोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय